इस इस मावदों नोङो। दे बिबार गायनांगौ बेयाव, दे फोसाबदो। औ बिबार गायनांगौ। आयौ मेंगुलायबाय। नै लोगोफोर, आङो नोंथांमोननो नै बिबार बारिखौसो देखायग्रोबाय, मानो होनबा बिबार बारिनिफ्रायसो खोथाया जागायजेननो नागिरदों। बेखायनो आङो बिबार बारिखौनो नोंथांमोनजों देखायग्रोबाय माबायदि जानानै दं। नै बेसेबां मोजां मोजां थमेन थमेन जाखारबोनो नागिरनाय, नै बिलाइफ्रा सेस जाजाजोब्बाय आरोना। नै बिलाइफ्राबो सेस, बिबारफोराबो सेस जाजाजोब्बाय, ओरैबो जाजाजोब्बाय आरो ओरैबो दंबावो। नै सेस, नै बेफोरो सेस जाजाजोबनायसो। नै बेबो जाजाजोबनानैनो दासिमबो बोसोरसे जाबाय, बियो बिबारखौनो बारनो हाला, बारनो हाला आरोना। सेस जायै जायै थमेनबानो जायो, थमेनबानो जायो, ओमफ्राय बिबारखौनो बारनो हाला, जाब्रुंफैजोबो नै फुरानो। दा बेखायनो बे बिबार बारिखौनो आङो एसेबो माने गोदानबो लाबोनो गोसो जायाखै। सिगां जा नै बे गासिबो बिबारफोरानो बायनानै लाबोजोबनाय आरो, गासिबो बायनानै लाबोजोबनाय बिसोरो। मोनफा मोननैल' दं खोमा ओरैनो माबाफ्राव लाबोनाय न' खाथिनि बिदि, ओमफ्राय सेस बायजोबनायसो। ओमफ्राय दा आङो जेबो बायनायखौनो गोसो जायाखै, मानो होनबा बिबार बारियानो जेरैबायदि खालामनो गोसो जादोंमोन बेबायदिनो जाला आरो। दा बेनो जाबाय, नोंथांमोनजों आङो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदों। दा आङो दा माने रेस्टसो लानो सानदोंमोन आङो, सानथाम सानब्रैसोखौ आङो भिडिअ हगारथ'ला होननानै सानदोंमोन, माने बिराद रेस्ट लुगैदोंमोन आङो। ओमफ्राय खिन्थु बे खोथाखौ आंनो बुंनो गोनां जानानै फैदों, मानो होनबा जादों खोथाया नांदों आरोना। बेखायनो आङो नोंथांमोनजोंबो बे खोथाखौ शेयार खालामनो साननानै फैदों। दा खोथाया जाहैबाय, गोबाङानो बे माखासे जोंनि बर' ससाइटिनि माखासे नियमफोरखौ मोनथियोबो जानो हागौ, ओमफ्राय खायसेया मोनथियाबो जानो हागौ आरोना। दा जायफोर मोनथिया बिसोरनि थाखाय आङो एसे फोरमायनो सानदों। दा बुंनो थांगासिनो मोनसे ससाइटिनि मोनसे नेम, मोनसेखौल' आं बुंनो सानदों दे, आं गासिखौबो बुंनो सानाखै। मोनसे नियम, बे नियमखौ आङो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो सानदों, मानो होननानै बुङोब्ला बे जाथाया जादों नालाय बेखायनो। ओमफ्रायहाय खोथाया जाहैबाय, जोंनि बर' ससाइटियाव गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे माबा दङ, मोनसे कालचार दङ, नङा होमबा? जे गावबा गावनि न'आवनो माने जुनाद फिसिनानैहाय बेजोंनो जोङो थाइफा थाइनै जा हायो बेजोंनो रां खामायनाय, नङा होमबा? गोदो गोदायनिफ्रायनो दंबोयो बियो। दा आं बेखौनो बुंनो सानदों, दा आथिखालनि मुगायावथ' बयहाबो खाथि खाथि न' जाजोब्बाय, नङा होमबा? ओमफ्रायहाय फोथारफ्राबो बारा गैबांलिया, ओमफ्राय फोथारफ्रा थायो थानाया, जों गामियावबो दङ, गैया नङा दङ, ओमफ्रायहाय थायो। ओमफ्रायहाय दा खाथि खाथि जायगा थाजोबनायलाय जोङो माने गोसोबाबो जोङो लानो हाला जाबाय आरोना। दा बेबायदिनो जोङो जोंनियावबो बे गैला, जिब जुनार फिसिनाया जोंनावबो गैला। खिन्थु जोंहाबो बिदि हगारलाबायनो हानाय मोनबा, माने जायखिनि जायगायावनो हगारलाबायनानै फिसिनो हानाय मोनबा जोंहाबो लागौमोन आरोना। खिन्थु बेबायदि नङा, ओमफ्राय जाय गुमनो हानाय, जाय कन्ट्रल खालामनो हानाय, जायफोर हा दङ, मानसि दङ बा टाइम दङ, बिसोरसो माने जुनादफोरखौ फिसिनानै लाबानो जायो आरोना। जे नोंगौ गोदो गोदायनिफ्रायनो नियम दङ जे जोंहा बर' समाजावहाय, बर' ससाइटियावहाय माने बा मा होनो दाउ अमा फिसिनानैहाय, दाउ अमा बोरमा फिसिनानैहाय बेजोंनो रां थाइफा थाइनै खामायनाय, नङा होमबा? जा एसे नांगौ बेजोंनो खामायनो हायो। ओमफ्राय दा खिन्थु मावदे मावदे मा ओमफ्राय खिन्थु जायफ्रा मानसि गैया, गुमनो मानसि गैया, जायफोर माने दबथायनो हाया, कन्ट्रल खालामनो हाया, बिसोरो लानानै लाब गैया। मानो होनबा मालायनि बारियावहाय, बारिया बयहाबो थासै, नङा होमबा? बारियाव मैगंखौल' होनाखै आङो, मैगंल' नङा, जोंहा नै मोखाङावनो दङ गार्डेन, मा होनो माबा बिबार बागान, नङा होमबा? बिबारफोरखौबो जोङो माने ओरैनो मोननाय नङा, बिबारखौबो जोङो बिराद माने हाग्राफोर जाबा बेखौ फुहोयो, सब समाय हाजिरा लागायो। ओमफ्रायहाय आरोबाव बेफोर गासिबो बिबारफोराहाय माने खस्थ' खालामनानै फोथांनायजोबसो, दै लुनांगौ मानांगौ, नङा होमबा? दा बेबायदिनो जोंहा जेनेबा गेटआबो जोङो टाउननि बायदि सब समाय फांनानै दोननो हाया। ओमफ्राय गेटआ माबानानै ओरैनो फाङोबाबो फांस्रिबाबो जोंहा ओरैनोल' फांनानैल' दोनो, जाहाथे नारबानो मानसिफ्रा सोरबा सोरबा खेवनो रोंफैयाबो जानो हागौना फैनानैहाय। ओमफ्राय बिदिनि थाखायनो जोंहा बिदिखौ फांनानै दोना आरोना, ओरैनो माबानो गेवनाय माने नारबानो गेवनाय बेबायदिल' फांनानै दोनो आरोना। ओमफ्रायहाय दा बिदियावनो दस्रानि बोरमा माबा माबि हाबनानैहाय जोंहानि नै बिबार बागानखौ सेस नस्थ' खालामलांबाय थायो। ओमफ्राय मेरला बारावनो जेनेबा हुरन हरो, ओमफ्राय बेबायदि हुरन हरबाय थानाय जोंहाथ' मानसिबो गैया बेबायदि, ओमफ्रायहाय जोंहा बिराद लस जायो आरोना बेबायदियावहाय। मैयासो मा जादों, जेनेबा न' खाथिनि बोरमायाहाय हाबनानैहाय जोंनाव हाबफैबाय। नै बेजोंल' नङा, बैजोंहाय जोंहा माबाबो दङ, थारमाने गय बागानबो दङ। ओमफ्राय गय बागानाबो बांद्राय गोजौ गोजौ जायाखै नालाय, गाहाय गाहायैनो दङ। ओमफ्राय दा बेनि बिलाइफोरखौबो जायो, बेनि बिजौफोरखौबो जाबाय थायो। ओमफ्रायहाय बेबायदिनो फैनानै जाफैबाय थायो। सोर सोरनि बोरमा बेखौ जों नायसनबाय थाया, सिनायबाय थायाना, जोंहाथ' सिनायबाय थाया, बेबायदि हाबफैयो मायो होखारहरो। ओमफ्राय खिन्थु मैया मा जाखो, ओरैबायदि जाबाय, बोरमाखौ होहरनो नागिरनाया माने माबाबाय आरोना, सिगिनो थाखायल' बेखौ खाथियाव गावना होदोंमोन। ओमफ्राय दानाहाय बेयो अन्थाइजोंहाय माने माबायाव नांदों आरोना, आथिङाव नांदों। दा बेयावनो मा जाखो, मालिकआहाय दाय जाबाय आरोना। दायाथ' जाखागोन, जाया नङा जागोन, बयबोआनो दे जागोनखौ होनना सानो आङो। जोंबो गावहा जेनेबा खरसा खालामनानैसो बेफोरखौ बाहायनाय, जुदि कन्ट्रल खालामनो हायोबासो जिब जुनारखौ फिसिनांगौ आरोना होननानै आं सानखायो। ओमफ्राय गोदोनि दिननि मोनसे नेमखान्थिखौ मिथिना मोनथियामोन आं मिथिया, जायखिजाया दासिमबो बोराय बोराय जों गामिनि मानसिफोरनावहाय सोंनानै नायबा मिथिगोन जे बर' समाजनि मोनसे नेम दङ जे जोंनि बागानावहाय सोरनिबा मोसौ अमा बोरमाया जुदि माबा खालामफैदोंबा, खहा खालामफैदोंबा बेखौहाय जोङो लाखिनानैबो दोननो हायो आरोना। लाखिनानै दोननानैहाय बेखौ मा खालामनो हायो, बेनि थाखाय जोङो जुरिमानाबो फोनांनो हायो। ओमफ्रायहाय खिन्थु दा जोंनि गेजेरावहाय बेफोरबायदि लाखिलायोबा मा होनगोन बुंगोन, सिखावसो होनना बुंगोन, नङा होमबा। दा बेखायनो बेखौ होखारहरनो थाखायहाय मा खालामनाय जाखो, सिगिनो थाखाय आरोना, बोरमाखौहाय आथिं खाथियाव एसे गावनाय जादोंमोन। ओमफ्राय बेयावनो आथिङाव नांदों, माने खाथियावसो गावदोंमोन आरोना। ओमफ्राय दानाहाय बेयाव नांफ्लांदों आरोना, नांफ्लांनायाव दानाहाय दाय जाबाय आरोना बिगोमायाहाय। ओमफ्राय दायाथ' जागोन, जाया नङा दे जाबाय। ओमफ्राय बे दायनि सायाव बुंबानो जायो, जुदि मिथियाबा नियमफोरखौ मिथियाबा बुंनांगौ आरोना, बे जायनि सायावहाय जे मानो बिदि खालामनांगौ, जोंहा बिदिनि थाखायसो लादों, जोंहा मानि थाखायसो लादों, जे जों बे माबा जायोबा, बे माबाफोर जायोब्ला जोंहा बेसेबां लस जागोन मागोन, बेफोर खोथाखौ बुं, नङा होमबा, बुंनोबा। खिन्थु मा बेफोरखौ बुंनायनि सोलायै मा बुंखो, दानिहाय आंनियावसो जाबाय आरोना, दे आं बिदि माबायदि सिटुवेसनाव दङ बेखौसो जाबाय आरोना। बिदिनि थाखायनो फिसाजोआबो माबा सान्थि गैया जाबाय। दाना आङो आंनि बेयाव मा दाय जाखो, जेनेबा बे आं बेसेबां गिदिर मोनसे गाराय बियो आंनि थाखाय, बे गारायखौ बिदि दानना होबाय थायोब्ला बेसेबां दुखु मोनथावथाव, नङा होमबा। दासिमबो माने बे लाइफ टाइम आंनि मोनसे माबाखासै, मा होनना बुंगोन बेखौहाय, लाइफ टाइम मोनसे दागोखासै बा मोनसे घावखासै आरो दा बेयो गारायखासै। बयनिबो लाइफआवहाय, बयनिबो न'खरावहाय नायोब्ला बयहाबो बुंनो थाङोब्ला जाय बुंदों बिसिनि न'खरखौबो बुंनो हायो। ओमफ्रायहाय जों बेबायदि बुंथाव, बेबायदि बुंग्रा मानसि नङा आरोना। दासिमबो आङो दिनैसिमबो रावखौबो लोगोफ्रानो जा, न' खाथि खालानियानो जा, गामिनि मानसिफोरानो जा, आंनि एक्सन जा, आंनि वर्ड्स जा, आं मालाबाबो रावखौबो दुखु होफेराखै। जाहाथे बेबायदि जानाय समावहाय जायनि सायाव जादों बा मा टपिकखौ लानानै जादों बे टपिकनि सायाव बुं, खिन्थु बिनि सारा बे लाइफनि खोथाखौ बुंलायनो दरखार गैया आरो। दा जाय जादों बेसो मिथियो। नंगौ नोंस्राबो बेबायदि जाजानायलाय जेनेबा माबा जायाखै, थैयाखै हो मायाखै, बे एसे सादों नालाय माबाखौ बोरमाया आथिंखौ एसे थिखोनानै लादों आरोना। दे नोंसोर दुखु मोन्दों, दुखु मोननानै बे खोथाखौ बुंनो हायोना, बे जुदि माबाफोर जायोबा जोंहा लस जागोन मा जागोन बेफोरखौ खोथाखौ होननानै रागा जोंनो हायो। खिन्थु बेबायदि मालायनि लाइफखौ लानानै बेबायदि खोथा बुंनाया मोजां नङा आरोना। बेखायनोसो आं बुंनो गोनां जादों दिनैहाय। आरो आङो बेबायदि मालायजों नांलायनो, मालायजों बिदि खोथा बुंफिननो आंहा बिदि माबाबो गैया, माने आङो बेबायदि मानसिबो नङा, आङो मालायखौ बेबायदि दुखु होग्राबो मानसि नङा। जे सनमान होयो मानसिफोरखौहाय, ओमफ्रायहाय सिरि थायो बेबायदिनो। आङो बेबायदि रावजोंबो खोथा बुंफिनग्रा, नांलायफिनग्रा मानसि नङा, आङो बेबायदिनि स्वभाबनि नङा आरोना। थ' गोसोआव नाङो बेबायदि बुंनो नाङा मालायखौहाय, जा जादों बेखौ आं खालामनानै लायाखै। ओमफ्राय बेखायनो बेबायदि सिरि थादों होननानै, बेबायदि बुंफिनाखै होननानै नोंसोरनि गेजेन जानानै थादों बे नङा, जों बेबायदि बुंग्रा बा आं बेबायदि बुंग्रा मानसि नङा आरोना। ओंखायनो गावबागाव आबादखौ बेसेबां खस्थ' खालामनानै माबायो, आबादानो होन, बारि बागानानो होन, बेखौ बेसेबां खस्थ'जोंसो खालामो, नङा होमबा। दानि जुगावहाय मानसिफ्रा बयबो माबालायला, सम मोनलायला, खालामलायदा सम मोनलायला बेफोरखौहाय। ओमफ्राय थेवबो खस्थ'यैबाबो खालामो आरोना बारि बागानखौ। बा बारि बागानखौ खिन्थु मालायनि अमा बोरमाया फैनानै नस्थ' खालामफैयोब्ला जों बेसेबां दुखु मोनगोन, नङा होमबा। दा बिदि समावनो मालाबा भुलबो जाफ्लाङो आरोना, जे जोङो माबा माने सिगिनो थाखाय माबा खालामनायावहाय माबा खालामफ्लांहरफ्रो। दा बेफोरनि सायावहाय जोङो बुजिनांगौ, बिगोमायाबो बुजिनांगौ जे गावसिनाव थाङोब्ला गावसिनिनो माबाखौ बारि बागानखौ नस्थ' खालामहैयोबा माबायदि मोनगोन। थ' ओंखायनो कन्ट्रल खालामनो हायोबासो जोङो जिब जुनारखौ लानांगौ। खिन्थु जायफोर कन्ट्रल खालामनो हाया, जायफोरहा मानसि गैया, नायबाय थानो मानसि गैया, बेफोरो लानायनि दरखार गैया आरोना। दा बेखौसो बुंनो सान्दों आङो। समाजनि नेमाबो दंखायो जे जायफोरनि बारि बागानाव हाबगोन बे बारि बागाननि मालिकआहाय मा खालामनो हागोन, बेखौ गोसोबायदि लाखिनानैहाय बेनि जुरिमानाबो फोनांनो हागोन आरोना। दा। बेबायदिनो बेखौनो आङो फोरमायनो सानदोंमोन जे गोसोआव नांदों आरोना बेबायदि बुंजानायनि थाखायहाय जे दा आंनियावसो दाया जादों जे बेखायनो फिसाजोआ बेबायदि जानांदों, आंनि न'आव थाफैनांनायासो बेबायदि आंनि लाइफखौदि माबायदि हेल्प जानानै दङ नोंथांमोना बुजि मोना जानांगौ, बुजि मोनाखै, रावबो खाथियाव दङबाबो रावबो बुजिया बेफोरखौहाय। जानाय समाव आयं होनग्रा रावबो गैखाया, मिथिखागौ बेफोरखौहाय। बेखायनो आं बेफोरखौ फोरमायबाय थानो दरखार सानाखै। ओमफ्राय खिन्थु बिदि आलादा समावहाय आलादा टपिकखौ लानानै बिदि एरखांनो नाङा आरोना। दा साननानै नायोब्ला बयहाबो न'खरावहाय सान्थि असान्थिया थाखायो, बयनावबो दङ, असान्थियाबो दंखायो। साननानै नायोब्ला बयनावबो असान्थिखौ नागिरना मोनगोन। ओमफ्राय आं गोसोआव नांनायखाय आङो दुखु मोननानै बे खोथाखौ बुंनाय जाबाय आरोना। आरो जाहाथे जायफोर मानसिया बे नियमनि बादै नोंथांमोनाबो मिथिनानै ला, जायफोर मानसि गैया बिसोरो जिब जुनारखौ लानो दरखार गैया, बारि बागानाव मालायनि बारि बागानावहाय हगार हरनो नाङा। बे मोनसे नियमखा, गोदो गोदायनिफ्रायनो बर' समाजनि नियम खान्थिखा। ओमफ्राय माबाफोर जादोंब्ला नोंसोरो दाय दस होनो मोना आरोना। दा बेफोरबायदि बुंनायावहाय सोरबाया गाज्रिबो मोननो हागौ, खिन्थु आङो बे मोनसे नियमखौ आं नुनायखाय नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय आरोना। थ' गाज्रि मोननांगौ दरखार गैया, आङो बुंनांगौ खिन्थानांगौ खिन्थादोंसो बेयावहाय। थ' होमबा बेखिनियानोसै लोगोफोर, होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। Bye bye, thank you for watching.